खुलुमबाय लोगोफोर आं मानेखि माने आङो बेबायदि भिडिअफ्राव आं माने फैनो एखेबारे गोसो गैलामोन माने मानेखि आं एखेबारे माने रिप्लाइ होनो जेबो आं गोसो गैयामोन आरो जाय जेरैखि मा बुंलाङो माने गावनि जायगायावथ' गाव एखेयैनो थाबाय थागोन नालाय स' लोगोफोर आं माने सोरनिबा गाज्रि बुंनाय गाज्रि कमेन्ट होनाय माने बेफोरबायदियाव आंहा जेबो माने आं बेफोरबायदि रिप्लाइ होनो सानाखैमोन आरो लोगोफोर थ' माने आङो उफाय गैयैयाव आङो रिप्लाइ होनांसिगोन लोगोफोर आंना माने थांखानाय खोथाफोर फुराना खोथाफोर माने दिनैसिम 8-9 बोसोराव हाबबाय थांखानाय खोथाफोर माने आङो बेफोरबायदिखौ थांखानाय खोथाफोरखौ मालाबाबो मानेखि आं बुंनो सानफिनाखैमोन बुरखांफिननो सानफिनाखैमोन लोगोफोर ओमफ्राय उफाय गैयैयाव आङो रिप्लाइ होनांसिगोन होननानै आङो माने आंबो नोंथांमोननि सिगाङाव रिप्लाइ होनो फैदों लोगोफोर नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै ला आं रिप्लाइ होनायखौ नोंथांमोना बुजिनानै ला आरो माने रिप्लाइ खोथायाथ' माने नंखाय खोथायाथ' फैनाय नङाबाव माने अबेया सैथो बे खोथाया फैगोन आरो लोगोफोर थ' बिदिब्ला आं बुंनोसै लोगोफोर आंनि माने थांखानाय खोथाफोरखौ थांखानाय हिस्ट'रिफोरखौ आं बुंनोसै आङो बुंनानै लानो सानाखैमोन जे आंनि थांखानाय खोथा माने पार्सनेल खोथाफोरखौ आं मालाबाबो आं बुंनो सानाखैमोन आरो आं मालाबाबो ससियेल मिडियाआव आं शेयार खालामफेरखायाखैमोन दिनै आङो आंनि थांखानाय खोथा पार्सनेल खोथाफोरखौ आङो उफाय गैयैयाव नोंथांमोननो शेयार खालामनानै होनांगौ फैनानै जाना फैबाय मानो होनबा नोंथांमोनाबो आंखौ माने सिनायनायाथ' आरो नोंथांमोना आंखौ मोजाङै सिनायनाय जायाखै माने मोजां खोथायै सिनायनाय जायाखै गाज्रि खोथायैसो सिनायनाय जादों लोगोफोर थ' लोगोफोर आं बुंनोसै बिदिब्ला थारमाने लोगोफोर बयहाबो लाइफआव मिस्टेक जायो भुल जायो गावनि माने लाइफआव जे भुल जायो मिस्टेक जायो होननानै गोदोसोनानै थानांगौ मानसिया माने माबा मोनसे जेबो खालामालासिनो माने थाबाय थानानै गोदोसोनानै माने खस्थ' मोननानै थाबाय थानांगौ बे नङा लोगोफोर आङो जाबोनाय जाथायफोरखौ लानानैबाबो आङो खुदै मल'नानैबाबो आङो सयज' खालामनानैबाबो आं दिनैसिम थांनानै दङमोन लोगोफोर स' मानेखि आङो बेफोरबायदि जागोन होननानै सानाखैमोन माने बेफोरबायदि आंखौहाय बेबायदि माने मा होनो बदनाम खालामना होगोन बेफोरबायदि आं सानाखैमोन लोगोफोर थ' आं मा होननो लोगोफोर बदनामाथ' जानानै थांखाबाय आरो बे बदनामखौ आरो आं मालाबाबो होबथानानै बा मोजां खालामनानै आङो रावखौबो माने बुंजोबनो हाखाया लोगोफोर माने बयनिबो गोसोआ मालाबाबो बयजोंबो एखे नङा लोगोफोर मानो होनबा सोरबा बायदिया आंखौ मोजांबो साननो हागौ आरो बांसिनानो आंखौ गाज्रि सानजोबनो हागौ लोगोफोर जेबो नङा लोगोफोर गाज्रि मोजां साननाया मानसिनि थाखायो अब्लाबो माने आङो नोंथांमोना माने जिखिनि माने एथ'ग्राब माने मानसियाथ' गाज्रि बुंजानानैबो माने सहायनानै थानो हाया आं सहायनानैबो थादों खुदै मनंनानैबो थादों मानेखि आं रावजोंबो मानेखि रायलायनो गोसोबो जायाखै रावजोंबो माने बेफोरबायदि आं बुहुत माने टेनसनाव थानानै दङमोन लोगोफोर होमबाबो आं माने जेबो नङा दे साननानै आङो रिप्लाइखौनो होनोसै होननानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव रिप्लाइ होनो फैदों लोगोफोर माने बुहुत गोलाव जागोन माने होमबाबो आङो गोलावखौबो बुंनो नाजागोन खिन्थु सर्टकाट जुदि आङो बुंलांबा नोंथांमोना खोनासंनानै ला आरो लोगोफोर ना बे देरहासार इस्लारिया इउटुबारा जे आंखौ बुंदों लोगोफोर अलरेडि 3, 4, 5जों बियो हाबा जाखाबाय होननानै आंखौ हाबा जाखाबाय होननानै बुंदों 3, 4 हौवाजों हाबा जाखाबाय आरो बर्थमान सोरजोंबाबो दंबावो बेफोरबायदि खोथा बुंदों बियो देरहासार इस्लारिया आंखौ मोजाङै सिनायो बै समाव जेब्ला बियो आंखौहाय फार्स्ट टाइम लोगो मोनदोंमोन ना सासे लोगोनि माने बिदिनो माबा जादोंमोन बेवहाय जों ज' लोगो मोनलायलायदों ओमफ्राय आङो आदा होननानैहाय रायलायदों आरो थारमाने बियो आंखौ मोनसे फट' खेबदों ओमफ्राय सोरनिफ्राय नाम्बार लानानै आंनोहाय फट'खौ हरदों आरो आंनि सिंगेल फट' माने फट' खेबनानै हरदों ओमफ्राय माने रायलायनाय जादों आरो हाय हेल' खिन्थु बेबायदि मेसेजआ गैला जेबो माने बुहुत
दिनै 2 बोसोर जाबाय बेजोंहाय आङो सिनायलायनाया होमबाबो आङो बियो मा आं मा जेबो आं माने बिनि डिटेल्स बा बिनि आंनि डिटेल्स जेबो आङो माने बिनि डिटेल्सखौ आं मोनथिया आंनि डिटेल्सखौ बियो मिथिया थारमाने रायलायदों ओमफ्राय बिदिनो इयो एसे रायलायहांनो नागिरदोंमोन आरो आंजोंहाय ओमफ्राय खिन्थु आंथ' बिदि रायलायग्रा नङा आं जास्ट रेसपेक्ट होनानै रायलायो सोरखौबा जुदि आंनिफ्राय देरसिनबा बा सोरबा जुदि आंनिफ्राय उन्दैसिनबाबो जुदि आंखौहाय माने आं रायलायो आरो जिखुनु रायलायदों ओमफ्राय बे समाव माने उनावहाय बिदिनो आंबो माने रायलायनाय जायाखै बिदिनो आंखौहाय बिराद रायलायनो सानदोंमोन आरो बियो आंजोंहाय खिन्थु आं रायलायनाय जायाखै लोगोफोर थ' ओमफ्राय बियो होनदोंखि आंखौ बिदि 3 4जों हाबा जाबाय हिन्जाव माहारिनि बदनाम हिन्जाव माहारिखौ मारै होनदों हिन्जाव माहारिखौ बदनाम खालामनो नाङा हिन्जाव माहारि जानानै बिदि खालामनो नाङा खिन्थु आं खालामनो होननानै खालामाखै नाय देरहासार इस्लारि मानो होनबा नों आंखौ मोजाङै सिनायो आं माबायदि मानसि हो ओमफ्राय नोङो मैखोमनि जानानै नोङो आंखौ माने आंनि फारसेल' बुंदों नोङो मैखोमनि जानानै बुङाखै नोङो मिथिबाय देरहासार इस्लारि नोंबो जानो हागौ नोंहाबो पार्सनेल लाइफआव माबा मोनसे दङ जानो हागौ देरहासार इस्लारि नांगौनि बारा मोनथिया हसिया बुंनो नाङा नोङो ठीक आसे आङो लाइफआव आङो फार्स्ट टाइम हाबा जादों आङो जेब्ला क्लास 8 मोन आङो 14 ना 15 इयार्सल'मोन आङो बे समाव आं बुजिस्लाबनो हायियाव आं हाबा जादों बे नंगौ सैथो खोथा आं हाबा जादों ओमफ्राय माखासे बेजों आंजोंहाय बे आंनि हासबेन्ड सिगांनि हासबेन्डजों आंजों मिलायनो हायियाव बुजिलायनो हायियाव जों डिभर्स जादों आंनाबो हासबेन्डजों आंना फिसाजो सासेबो दङ बियो 11 बोसोर 10 बोसोर जाबाय 11आव हाबसिगोन 11आवनो हाबबाय लोगोफोर ओमफ्राय माने माखासे खोथायाव माने आंजोंहाय फिसाजोआ थाया मानो होनबा बे आंनि हासबेन्डनि न'खरनि मानसिफ्रा आंखौ नायजानो बायो आंखौहाय माने आंखौ गाज्रि सानो आरो डिभर्स जाबाय नालाय ओमफ्राय मानेकि आंनि फिसाजो माने आं सानो बिराद हास्थायो आं दिनैसिमबो हास्थायो आंनि फिसाजोखौ माने आं हास्थायो गोसो गोरबोजों मानो होनबा आंनो मानेकि आंनो जोनोम होनाय आंनो उदैयाव लानानै 9 मास लानानै जोनोम होनाय आङो सिजारिं जानानै आं जोनोम होनाय माने आंबो बुहुत हास्थायो नायनो हास्थायो खिन्थु आङो नायहैबा हस्टेलाव नायहैबा माबा माने मास्टारफोरनोबो बिराद गाज्रि बुंनानै होयो माने आंखौ मालाबाबो माने मोजांखौनो बुंनानै होआ आरो मानो होनबा बिमाया बिमाखा मालाबाबो जे सोरबा गदायखौ लानानै जे बेलेगनि बिमा नाम होनानै जे बेलेगखौ चेन्ज खालामनो हागोन बिमाया जाय जोनोम होदों बिमानि नामा बे थैस' थांस' थाखागोन आरो बिसोरबो हाखाया बेलेगनि नाम होनो मानो होनबा आं बिसोरखौ जेबो बुंनो सानाखैमोन माने खोथा ओंखारनाय जायो लोगोफोर दङ आंना बेजों बिदि ओमफ्राय माखासे मिलायनो हायियाव आंहा फार्स्ट टाइम हासबेन्डजों आंना डिभर्स जादों जों सानैजों मिलायामोन समान बैसोनिबोमोन माने बेबो समान आंबो समानमोन बिराद माने नांलाय खमलाय जायोमोन हासबेन्ड वाइफ जोंहा सानैजों ओमफ्राय मिलायलायनो हायियाव जों डिभर्स जादों लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव लोगोफोर आं सैथो खोथाखौनो बुंदों दे आं मालाबाबो नंखाय खोथाखौ बुङाखै नोंसोरो मोजांमोन गाज्रिमोन जिखुनु आंनि रिप्लाइ होनांगौखौ आं होदों लोगोफोर माने भिडिअआ बुहुत गोलाव जासिगोन लोगोफोर नोंथांमोना बालायलायगोन खोनासंनो बेखायनो आङो बेफोरबायदि आंनि पार्सनेल खोथाखौ आं खोन्थाया होननानै आं थाखादोंमोन आं खुदै मलंनानैबाबो आं थायोमोन आं सयज' खालामनानै थायोमोन खिन्थु उफाय गैया आङो रिप्लाइ होनांगौ जाबाय लोगोफोर आङो खनथाम बुंबाय बे खोथाखौ रिप्लाइ होनांगौ जाबाय होननानै ओमफ्राय आङो थायै थानानै आङो हारसिं थादों लाइफआव माने आङो माबा मोनसे आङो खामानि मावनानै खिन्थु आं नोंथांमोनाथ' गाज्रि खामानि मावनानैल' थादों सानगोन खिन्थु आं गाज्रि खामानि मावाखै इसोर दङ इसोरा नुगोन नोंथांमोनाथ' मेगनजों नुवाखै मालायफोरनि खुगानि बुंनायजोंसो नुदों खिन्थु इसोर नुदों आंखौ आं मा खामानि मावनानै थादों आं मा खामानि मावनानै थायाखै इसोर दङ इसोराबो आंखौ सानसे साजा होखागोन नंगौना नङा लोगोफोर इसोरानो साजा होदों आंखौ खिन्थु आंखौ मानसिया साजा दाहोदों आरो ना लोगोफोर जुदि आङो गाज्रि खामानि मावदोंबा इसोरानो आंखौ साजा होदों मानसिया आंखौ साजा दाहोदों बेल' आंनि बुंनांगौआ लोगोफोर ओमफ्राय आङो थायै थाबाय थानानै आङो बोसोरथाम बोसोरब्रै 6 बोसोराबो थादों खोमा आङो हारसिङैनो ओमफ्राय आङो सेकेन्ड टाइम माने आं बेजों माने सेकेन्ड टाइम आङो जाय मानसिजों कट एग्रिमेन्ट खालामदोंमोन आंनि हासबेन्ड बेखौबो आंनि हासबेन्डआनो आं हाबायानो जानाय जाखाबाय बा हाबायानो जाखादों आं थिग आसे आंनि हासबेन्ड CRPF बेजों आं कट एग्रिमेन्ट जाखादों लोगोफोर ओमफ्राय बिदिनो बेजों जाबाय जानानै मिलायजोब्बायबो गासै न'खरनिबो गासैबो थांलाय फैलायबो मिलायजोब्बाय ओमफ्राय बियो डिउटियाव थायो आं बेयाव थायो ओमफ्राय मानो होनबा माखासे मानेकि थाजानो लुबैयोमोन खोमा खिन्थु गावसिनि हास्थायनाय बायदि गावसिनि साननाय बायदि जायाखै खोमा
खिन्थु आंबो गावसिनि साननाय बायदि खालामजोबनो हायाखै खोमा बिसोरबो माने आंनि नोजोराव बिराद गाज्रिल' नुयोमोन बिराद आंनि नोजोराव गाज्रिल' नुखायोमोन माने आंनि जाय सेकेन्ड हासबेन्डआबो आंखौ बिराद नेगेटिभ माइन्ड बिराद सन्देह खालामोमोन बिराद मानेखि आंखौहाय माने बिराद माने आं मा होननो माने बुंनानै फोजोबनो हाला लोगोफोर एफा गोलाव जाबाय आंनि हिस्ट'रिया बिराद मानेखि आंखौ सन्देह खालामोमोन ओमफ्राय माखासेयाव जुदि आंखौ एथ'ग्राब सन्देह खालामोबा आंनो फार्स्टआवनो बिदि जाखानायबालाय आङो डिभर्स जाखानायबालाय आंखौलाय सोरथो मोजां सानबावगोन साननानै माने आं बिराद दुखु मोनोमोन आरो ओमफ्राय खिन्थु माने आं दासिमबो दुखु मोनो जेबो नङा मानेखि दिनैसिमबो आं दुखु मोनो ओमफ्राय बेबो आंखौ सन्देह खालामोमोन सेकेन्ड टाइमनिफ्राय CRPFजों आङो जे हाबा जादोंमोन कर्ट मेरिज जादोंमोन बेजोंबो आङो दा बिदिनो गाज्रि सानो आंखौ बिराद नेगेटिभ सानो ओमफ्राय बिदिनो बेजोंबो आं सेपारेट जानानै दङ बियो आंखौ डिभर्स बिदों खिन्थु आङो दाबो डिभर्स होआखै माने सेपारेटआनो डिभर्स बायदियानो जानायानो जाखाबाय लोगोफोर खोनानो मोन्दों आङो हिन्जाव गदाय लानो नागिरगासिनो मानो नागिरगासिनो होननानै खोनानो मोन्दों आरो खिन्थु आं मिथिया आं नुवाखैबो खिन्थु लायोबा लाथोंसै खिन्थु आंखौहाय नोंथांमोना एथ'ग्राब मानेखि गाज्रि बुंनायाव आंथ' मानसि नालाय सयज' खालामनानै थानायनि मोनसे सिमना थायो नालाय आंबो माने सयज' खालामनानै थानो हायाखै आरो लोगोफोर माने साथाम साब्रैनि हिन्जाव जाखाबाय अलरेडि होननायखौ आं सहायनानै थानो हायाखै आरो लोगोफोर ओमफ्राय बेल' आङो सानै मानसिजों हाबा जादोंमोन लोगोफोर खिन्थु आङो फार्स्टनिखौथ' फार्स्ट मालाय हिन्जाव लानानै संसार जागासिनोखा जाबाय थाथों मोजाङैनो जालांथों मोजाङैनो जाथों आं रावनिबो गाज्रिखौ लुबैया मानो होनबा मानसिफ्रासो आंनि गाज्रिखौ लुबैयो आं मालाबाबो रावनिबो गाज्रिबो आङो बुंफेराबो आरो आं मालायनि गाज्रिबो लुबैफेराबो मोजाङै मोजां थाथों बयबो खिन्थु आंखौ नोंथांमोना गाज्रि नोजोरजों नायोबाबो नाय खिन्थु आंहाबो दुखु मोननाय थायो आरो मानसि हिसाबै आंबोथ' मानसिसो नालाय मानो होनबा खनसे नङा खननै आं भुल जाबाय आरो नै मैखोमजोंहाय बेबायदि जाबावबाय खिन्थु मैखोमाथ' आंनि हौवाबो नङा आंनि हासबेन्डबो नङा जास्ट जोङो खामानि दामानि बेफोरबायदिनो रायलायदोंमोन ओमफ्राय बे जे आंखौ बेबायदि ब्लेकमेल खोथा बारा गाज्रि राव बुंगोन बेफोरबायदि आं जेबो सानाखैमोन आरो दिनैसिमबो थ' जानानै थांबाय बेखौथ' हमथानो हाया बे देरहासार इस्लारिनि बुंनायाव माने आं गोसोआव नांदों आरो साथाम साब्रैनि हिन्जाव जाखाबायनो खिन्थु साथाम साब्रैनि साबानि हिन्जाव नङा आंखौ नों मोजाङै मोनथिखायो खिन्थु नों मैखोमनि साइड जानानै बुंदों हा देरहासार इस्लारि नोंखौबो आं बुंनो हागौ खिन्थु आं जेबो बुङा नोंखौहाय ओमफ्राय दा जानानै थांबाय खोथा बाथ्राया जानानै थांबाय माने बुहुत इउटुबारफ्रा आंखौ बायदिसिना बुंदों बा बुहुत मानसियानो आंखौ बायदिसिना बुंदों गाज्रि कमेन्टबो हरदों खिन्थु आं नुदों आंनाबोथ' मेगना खाना नङाना आंबोथ' नायो ओमफ्राय दुखु मोनो आरो अन्तराव बिखायाव खिन्थु आङो माथो खालामनो आं रावखौबो मानेखि एथ'ग्राब सोर साबैसोनो आं रिप्लाय हरनो होननानै आङो सिरि थादोंमोन खिन्थु उफाय गैयियाव आङो फैनांगौ जानांबाय माने होनो आंखौ नोंबो रिप्लाय हो मानो सिरि थानांगौ मानो सहायना थानांगौ नोंबो सासे मानसिसो नोंहाबो थांना थानो थाखाय मोन्थाय दङ नोंहाबो आथिं आखाइ दङ मावनानै जानो थाखाय बेफोरबायदि आंखौ बुंनायखाय आङो फैदों आरो लोगोफोर नोंथांमोना नायनो बानो नाङा गाज्रि मोनो नाङा नायबानो जाबाय लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ आं मा बुंदों ओमफ्राय जाय मानसिफ्रा मैखोमनि जानानै आंखौ गाज्रि बुंदों ओमफ्राय हिन्जावाबो आंखौ मानेखि उल्था बायदिसिना बुंहरदों नोंसोर सानैजों मा जादोंमोन मा जायाखैमोन नोंसोरो सानैजों आंखौ मानो आपडेट होनांगौ माने मानसिफोरखौ गोदान मानसिफोरखौ फन नाम्बार होयै लगायबायनानै होदों ओमफ्राय आं फन रिसिभ खालामनाय जायाखै ओमफ्राय आङो फन रिसिभ खालामनाय जायो आं न'खरनि मानसिफोरनो होनानै आं फनखौ कल बेक खालामहोनाय जादों ओमफ्रायहाय बिसोरो जेब्ला आंनि न'खरनि मानसिया कल बेक खालामफिनो अब्ला रिसिभ खालामा आरो जास्ट आंखौल' माने गाज्रि मेसेजजों बुंहरो ओमफ्राय गाज्रि बुंहरनो नागिरो खिन्थु आं रिसिभ खालामाखै फनखौ ओमफ्राय मैखोमा आंखौ दम होबाय थाखानायखा जुदि आं नोंजों माबा मोनसे जायोबा नोंखौ ओरैनो हगारा होनबाय थाखानायखामोन सिगांनिफ्रायनो खिन्थु आंखौहाय जुदि माबा मोनसे सोरबाया मैखोमनि जानानै आंखौ जुदि माबा मोनसे खालामोबा माबा मोनसे लामा सामायाव आंखौ नोजोर गाज्रिजों माबा मोनसे बुङोब्ला बेबो गनाय नङा आरो मैखोमनि जानानै जुदि माबा बुङोबा आंखौ खिन्थु पुलिसनो इनफरमेसन होनानै दोननाय जाखाबाय ओमफ्राय आंखौ जुदि माबा मोनसे बुङोबा लामा सामायाव माबा मोनसे नोजोर गाज्रिजों बुङोबा बेखौबो ओरैनो हगारनाय जानाय नङा लोगोफोर बेखौ आङो खिन्थानानै दोननाय जाखाबाय आंखौ माने जेबो रावबो मा होनो जाखो
माबा मोनसे जुदि खालामनो होननानै चान्स गाज्रि नोजोरजों चान्स लाबाय थादोंबा ओरैनो गनाय नङा लोगोफोर मानो होनबा पुलिसनि इनफरमेसन होनाय जाखाबाय लोगोफोर ओमफ्राय बेल' लोगोफोर आंनि नंगौ खोथाखौ आं सैथो खोथाखौ खिन्थाखाबाय आङो जानानै थांखानाय खोथाफोरखौ आं मालाबाबो बुंफिननो सानाखैमोन बेल' आरो लोगोफोर आंनि लाइफआव बहुद बायदिसिना जानानै थांबाय खिन्थु आं दिनैसिमबो आं जेबो बुङाखै हौवानि खेथ्रआवसो जानानै थांदों दे लोगोफोर आंनि लाइफ पार्सनेल लाइफआवहाय हौवानि खेथ्रआव मानो होनबा आङो आंनि बायदि लुबैनाय आंनि बायदि हास्थायनाय आंनि बायदि साननाय आङो हौवा गोरोबनाय हौवा मोनाखै बिनि थाखाय आं बिदि जानांदों जिहेथु मानेखि लोगोफोर बे संसाराव आंल' नङा डिभर्स जानाया मानो होनबा दिनै नोंसोरो आंखौ सिनायनायखायसो आंखौ बुंनो हाबाय अनेक मानसियानो संसाराव मिलायनानै थानो हायियाव डिभर्स जानानै दङ लोगोफोर दिनै नोंसोरो आंखौल'सो सिनायनायखाय आंखौल'सो नुबाय लोगोफोर दे आंखौ बुंदों देरहासारा साब्रै साबानि हिन्जाव जाखाबाय अलरेडि होननानै बुंदों खिन्थु आं बे खोथाया नङा आं मालाबाबो साथाम साबा हौवाजों आं हाबा जायाखै आरो आं हिन्जावबो नङा साबानि हिन्जावबो नङा आं सानैनि हिन्जावमोन खिन्थु आं साथाम साब्रैनि हौवानि हिन्जाव नङा दे बे नंखाय खोथा लोगोफोर हा स' लोगोफोर आं दा मा होनो आं बुंनांगौखौ बुंबाय नंगौ खोथाखौ सैथो खोथाखौ आं दिनै बुंफुंनानै होबाय लोगोफोर नोंसोरो फोथायो फोथाया नोंसोरो गाज्रि मोनो मोजां मोनो आं मा बुंनो लोगोफोर लोगोफोर मानो होनबा आङो माने डिभर्स जानायनि जाहोना जाहैबाय लोगोफोर माने आङो गाज्रि राव गाज्रि बुंजानाय माने सन्देह खालामजानाय माने मोजां खामानि मावबाबो सन्देह खालामजानाय माने गाज्रि खामानि माने मा होनबावनांगौ मोजां खामानि मावबाबो गाज्रि होनजानाय खेथ्रआव माने आं सहायनानै थानो हाया लोगोफोर बिनि थाखायनो आंना डिभर्स जादों लोगोफोर माने आं सहायनानै सह्य खालामनानै आं थागोन सिमनाखौ खिन्थु बिनि सिमना जुदि आंखौ बारा बुङोबा बारा होनोबा माने आं सहायनानै थानो हाया लोगोफोर आंबो मानेखि आंहाबो गोसो दं नालाय लोगोफोर आंबोथ' मानसिसो आंखौबो आंनि बिमा बिफाया आंखौ जोनोम होदों जे आंनि फिसाया जे बेबायदि गाज्रि जाथों बेबायदि जाथों बिनि लाइफआव गाज्रि जाथों होननानै रावबो बिदि साननानै बिमा बिफाया जोनोम होआ लोगोफोर दिनै नोंथांमोनाबो बुजिगोन आंखौ जाय मानसिफोर मोजाङै सिनायो जाय मानसिफोर आंजोंनो थायो आंजोंनो मानेखि आंनि सब खोथा पार्सनेल लाइफखौ मिथियो बिसोरो बुजिगोन लोगोफोर आरो बुजिग्रा मानसिफ्रा खामानि गोनां मानसिफ्रा गावबागाव खामानि बेस्थ' थाग्रा मानसिफ्रा रावबो गाज्रि बुंखायाखै जायफ्रा खामानि गैया बे नंखाय बाखाय माने इउटुबारफोर बिसोरो गाज्रि बुंदों मा कन्टेन्ट लाबोनो बिसोरलाय मा खामानि मावनो खामानियानो गैया खोमा बिसोरहा सोरबा मोनसे माबा मोनसे भाइराल जादोंबा बिराद माने खुसि मोननानै मालायखौ गाज्रि बुङो जाय मानसिफ्रा कन्टेन्ट खालामबायग्रा जाय मानसिफ्रा माने भिडिअ खालामबायग्रा बिसोरहा जेबो खामानि गैया खोमा बेजोंनो बिसिनि नाम लानानै बिसिनि कन्टेन्ट लानानैहाय मोनजासिगोन फैसा हाबसिगोन बुरजा इउटुबाव सानो नामा नोंसोरलाय बिदि साननानै बेबायदि भिडिअ खालामबाय थायोमोन नामा गाज्रि मालायनि गाज्रि कमेन्ट हरनाय मालायनि गाज्रि राव बुंनायाव नोंसोरो मानेखि खुसि मोननानै मालाय बिहा जायोबा बिपद जायोबा मालायफ्रा माबा मोनसे भुल जानानै मिस्टेक जानानै मानसिना बेबायदि जायोबा नोंसोरो खुसि मोनोना सब मानसिफ्रा बेबायदिनो गासिबो नंजोबा लोगोफोर आं गासिखौबो बुंजोबाखै सोरबा दुनियाव मोजां मानसिबो दङ आरो जायफ्रा गोसोआव गाज्रि साननाय दं बिसोर बेबायदिनो भिडिअ बायदिसिना लाबोबायनानै मालायनि गाज्रि भिडिअ लाबोबायनानै नोंसोरो फैसा मोनगोन सानो मा खै थाखा खामायो नोंसोरलाय मालायखौसो दा एथ'ग्राब भिडिअ एथ' लाख जादों होननानैहाय बदनाम खालामबायगासिनो नोंसोरबायदि ओरैनो बेखार नङा आङो बेसेबां हायो आङो थांना थासान्दियाव खामानि दामानि मावनानै जालांगोन होननानै हास्थायबायनानै खामानि दामानि मावलाङो आङो मिथिबाय मैखोमजोंबो ओरैनो जेन'बा बेफोरबायदि गाज्रि माबाबो गैयामोन आंहा मिथिबाय मैखोमासो आंखौ मोजां मोनोमोन आंनि उन खारबायमोन खिन्थु मैखोमजों आं खामानि दामानिनि थाखायसो रायलायोमोन बियो खिन्थु आंखौ गोसो थैयोमोन मोजांसो मोनोमोन खिन्थु आं मोजां मोनामोन मिथिबाय आंना सिदा खोथाखा खिन्थु आंबो रागा जोङो आंहाबो सिमना दङना आंहाबो बुंजानायनि मिथिबाय आंखौ जुदि सोरबाया माबा मोनसे बुङोबा ना मोगथाङाव दिनै आङो रिप्लाइ होबाय खिन्थु बेबो ओरैनो गनाय नङा मिथिबाय हिन्जाव जानानै हिन्जाव बायदि जे नाख्रेबजानानै नासयख्रेबजानानै थाबाय थानांगौ बे नङा आं नासयख्रेबजानानै बुंख्रेबजानानै नाख्रेबजानानै थाग्रा हिन्जाव नङा दे मिथिबाय आंखौ एथ'ग्राब बुंबाय थानो नाङा आंबो रागासो जोंबाय मिथिबाय आं दिनै नर्मालबो जानानै थाया
मोनथिबायना आरो बेबायदि खालामबाय थानो नाङा कन्टेन्ट जालांबाय जोब्बाय नोंसोरो बै समावहाय शेयार जानाय समावनो नोंसोरो होबाय थानो नाङामोन मानो होनांगौ दिनै आंखौथ' रावबो सिनायामोन नोंसोरो दिनै सिनायहोजोब्बाय गाज्रि नोजोरजोंहाय इउटुबनो फेसबुकनो शेयार खालामजोब्बाय नोंसिना जेबो भिडिअ गैया नामा गावबागाव भिडिअ खालामबायनानै लाबोबायना खिन्थु बिराद रागा जोंखाबाय आं मोनथिबायना मानसिना भुल जायो मानसिना आंना भुल जादों दे लाइफआव आं बुजिस्लाबनो हायैयाव आं भुल जाबाय जालांबाय थांबाय खिन्थु आंहाबोथ' आं मोजाङै थांनानै थाना दङना नोंसोरो गाज्रिखौल' मानो नुयो गाज्रिखौल' नोंसोरो सब समाय मोजांखौथ' नुखाया मोजां सानबा मोजां जागोन सब बुस्थुआनो मोनथिबाय गाज्रि सानबा गाज्रिनो जागोन मोजां मानसिखौबो गाज्रि नोजोरजों नायलाय बेखौबो गाज्रि नुगोन मोजां मानसिखौबो खिन्थु बिराद गाज्रि मोनखादों आङो मोनथिबाय गोसो गोरबोआव दुखु मोननानै बायफ्लेजोबनानैसो दिनै आं भिडिअ फैदों रिप्लाइ होदों मोनथिबाय आरो देरहासार इस्लारि नोंखौबो नुफिनगोन नंखाय खोथा दा बुं नोङो आंखौहाय मोनथिबाय साथाम साब्रै साबानि हिनजावखा होननानै दा बुं नोङो सानैनि हिनजाव आं नोंगौ आंखौ बेबायदि देरहासार इस्लारि बेबायदि दा बुं नोङो मोनथिबाय मैखोमनि साइड जानानै बुंदों नोङो मोनथिबायना आं बिराद रागा जोंदों दे मोनथिबाय बिराद रागा जोंदों आं हेल' लोगोफोर जाय मानसिया आंखौ बुंदों बे मानसिखौल' बुंदों नोंथांमोना माने गोसोआव नांनो नाङा गावनो गाज्रि खाखोमा बेखायनो बेबायदि सयज' खालामनानै थानो हायासै बुंजानो हायासै बेबायदि साननो नाङा खिन्थु आं सयज' खालामनानै थाबाय एथ' गोबाव साननै सानथाम सानब्रै सानबा आं सयज' खालामनानै थाबाय खिन्थु एथ'ग्राब बारा जाबाय लिमिट जाबाय बुंजानाया आंहा मोनथिबाय खिन्थु आंखौ बुंदों अनेक मानसियानो सिरि साथाम साब्रै साबा सयजन सातजन दसजनफोर लानानै दं खोमा हिनजावफोरबाबो हौवाफोर बायदों खिन्थु आंखौ दिनै सिनायनायखायसो बेबायदि बुंदों नंखाय खोथाखौहाय मोनथिबाय दिनै आङो गियोसैसो बेबायदि जाबाय खनसे नङा खननै जाबाय आंनि लाइफआव आं हाबाखौनो जाला आं हौवाफोरखौनो नांला होननानैसो आं गियो मोनथिबाय सोरबा हिनजावफ्रा जाजानायखाय बुजिगोन दे सोरबा हिनजावफ्रा जाजानायखाय बुजिगोन मोनथिबाय भिडिअआ गोलाव जाबाय लोगोफोर गाज्रि मोननो नाङा खिन्थु आं बेबायदि मालाबाबो भिडिअआवहाय माने बेबायदि ससियेल मिडियाआव आंनि पार्सनेल लाइफखौहाय आङो बुंनो थांनामोन दिनै बायदोआव उफाय गैयियाव बुंनांबाय लोगोफोर गाज्रि मोननो नाङा लोगोफोर आरो आं बेफोरबायदि भिडिअ मालाबाबो आं लाबोनायबो नंला बेनो लास्ट बेनो फार्स्ट आङो भिडिअ होगोन आंनि माने माखासे आं भिडिअ होनो गोसो बेफोरखौ आं होगोन खिन्थु आंनि पार्सनेल लाइफआव मा जादों मा जायाखै आं बेफोरबायदिखौ मालाबाबो भिडिअ लाबोनाय नङा आरो नोंसोरो माने गाज्रिखौल'सो मोजां मोनखायो बे दुनियाव गाज्रिखौल' मोजां मोनखायो सोरखौ मा नाख्रेबना दोननो हागोन सोरखौ मा माने आरो मेगन सालायनायफ्राथ' बिराद मेगन साखायो मेगन सालायो गावबागाव जुजिलांना मा मावलांनांगौ मा मावलांनाङा मानो मेगन सानानै नोंसोर मालायखौ नाख्रेबनानै नासयख्रेबनानै गाख्रेबनानै दोननो नागिरो नोंसोरलाय हाया आंथ' होनखायो आंखौ मानसिया साजा हो खिन्थु इसोरा आंखौ साजा हो नुगोन ना नोंसोरो इसोर साजा होनायखौ अबे सैथो अबे असैथो लोगोफोर माने आं रागा जोंफ्लांबाय सरि गाज्रि मोननो नाङा माने आं बिराद दुखु मोननानै गोसो गोरबोजोंसो बुंदों लोगोफोर सैथो खोथाखौ आं बुंजोब्बाय लोगोफोर आरो आंनि खुगानिफ्रायबो ओंखारजोबखाबाय दिनै आंखौ गाज्रि नोजोरजों रावबो दानाय आरो आं रावनिबो साना आं गाज्रि खामानिबो मावा आं मालाबाबो गाज्रि खामानि मावगोन आं बेबायदि गाज्रि मानसि जागोन होननानै आं साना मालाबाबो सरि लोगोफोर गाज्रि मोननो नाङा आरो आं बेफोरबायदि भिडिअ लाबोनाय नंला बेनो लास्ट दे लोगोफोर